Mauไปมาgaman setermain na cuma ayo kamu deh deh kami deh kucing rojkang Emma ya jeng mun di lopet nang na hidim ba mun di lopet di sini bai sapan dusun oh ini kepala deh nih ya nih bisa nih ai siapa pakai tinggal ya bazai itu mudah nih kuma lebih baik tikla orang siapa pakai tinggal ya tamam siapa nu kelas ada nani kena zoom club subempre Lani basket Hirimba Batu Tansali Zaiga Hirimbapur Sariali Odalguri BTD Asam gaisonaya 1972 Jigujo Snizinai Maiteo gaisonaya dengarna nilani sadi nontongan feinane hapina kan boda gojonarna जों दानि हाबलांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोंनिया नै लागै दा हाबलांबायनो माथाया सिगां माला मिथिग्रोखानायखाय बिदिनो सिगां Buat kemudian nanti display lagi lah kirim bayau. Tini second 2 tarik na makani. क्या बात है लोगार मा नै आइबो फायदो बाजैबो फायदो टिक्ला फायदो आगै फायदो आं फायदो नामा हरिसक 이 촉문 뭐하면 정해? 속도 문이 저는 또 감시 문이나 막는 버리속. ओइ बे माबाया मिथिं दे गार देबरा 사치. फट' थिखांलायनोसै नामा आमा होआ Bicara haba जादों tau harna hirde level 이 kasih kena sana 얘 막 굳이 저런 거 이러고 또 지금 봐. 시대 가는데. tikliannya kau sih tabab zakam nama onu ade sada deh Hai deh nongajeng kadem tiklain boleh izin pai kan sih bukan apa nane kak yuk haba sigan video kamu deh nggak video hendak belai kamu nada dong ada kamu belai masih ya jengkori tapi lana kecil nago dok nakatan kayak nama Oma tuh, oma nangnya mata tuh. Mau boleh Pura Hirimba Batu Tansali ini sergiding mama dengar nontonnya dilanjutkan tansi arena, dilanjutkan tansi. Pokoknya pernah naik di bawah nana laka. Ayo mencicipi kerja dengan nilai ini. Kurang betul nih pro mujang, nih pro bukulah der batang mujang namanya. Ini fry, ini restroom. Ini tinggal selfie lah, sengra sikla pura. Ini fry nilai tinggal murin thang dezanya, agak ya. Tikleb, nada na ya? Murid nada mana nayan gayu? Naga agak dinang dang. Khasio kitini khasio, nama mana khasio kitini. Ini. Khasio ini mah ini khasio ini. Sigeder khasio ini. Tini nama. Tini nama. Kau ruknas nundung nang ini khasio. Oh khasio. Kasua. Berai ya. Kau itu istingman. Lagi lah. So guys, nih kita foto tinggalin dulu lo tahu itu.
Nila uyo mali dinen ini. Uyo mamali naglang sini lah mas pura. Hirimbanyaw nila. Uyo mamali naglang sini mas pura nila. Nam nila ada serba B plus S. May bili naglang sini. Zora fay na yuli naglang sini mas pura. Hirimba batu tansal ini corner thane uyo are. Mamali reno mas pura. Anda? K plus. Mana jaya? Zat mas tay der. Gusto legrafra. Gusto na mo na ibra, muni ibra nunga gusto le na ibra zora fay na yuli nagalang le. Munci ni ersinar ya munci. Karla bate danang kinai pe pingin sire, mana gumara ta bate gila re. Karbai, zainya gumara ya apa san pingin. Zainya gumara, ises. Nila ni bunam le, mu khwa. Khwa kebra yo. Khwa gele tu. Hirimba batu san selo nang tamna fay na ni gezen mungan nila unting backside ni pray ting isa rin wiya. Ma, क्या है? मसा दे मा? Ayu, minta deh. Hirimba batu tansal ini unting ni nilai tinggal sonton bifang deh, sonton otang deh. Ang sonton los tang hugane. Puspa na ini sonton los tang berani jadi. So guys, nay nongtangmona hirimba batu tansal fैनानै सागै गोजोन लाफैनो हागोन आरो ना जा हिनजाव भिडिअ खालामदो टिकलिकै लादो बिसोरो सिगां पाका न'मोन जों सिगां फैनाया खमसे खम 3 बोसोर जाबाय न 3 years जाबाय जों बेयाव फैया 4 बोसोर जायाखै 3 बोसोर इनिथिं गालेर सेंग्रा सिख्लाफोरा फट' थिखांगासिनो आरो ना नैयाव आग्लानि नेरसोन दोङो इयाव बर'फोरनि जय आफा बोराइ बाथौनि नैलानि थिंगले गोथैसि बावनायनि बे दाखालि बाव मागोआव गोथैसि बावदोना सोरबा न'खरनि जायखिजाया मानसि रुंसारि जानायफोरनि आरो ना बिथिंगाले गोथैसि बावनाय नेरसोन दिन्थिना होदो बेनिफ्राय नैथिंगाले मायो आइ डन्ट नो गोथैसि बावनायनि मा मालिनाय दों नैलायनो नै रुंसारिफोर नोंसोरनि सि एबा जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोन्थों आरो नोंसोर फिन सुबुं जिउ लानानै उजिफैनो मोन्थों बेनिखायनो थांनानै थानाय समाव जायफोरखौ जानानै नोंसोर गोजोनदोंमोन बेफोरखौनो नोंसोरनि मुङै गोथार गोरबोजों बावनाय जाबाय नैलाने श्रद्धांजलि निला अखमिया रोंबा आङो हे मृत्यु खकलर तुमालोके बिदि आत्मा स्वर्गत खान्दिरे रय थाকক आरो तुमालोकर आत्माया आको पृथ्वीत पुनर जन्म लक आरो न জীৱন কালত জীৱৰ খাদ্য গ্ৰহণ কৰিলে সেইবোৰক লৈ তোমালোকৰ নামত অৰ্পণ কৰি সেৱা জনালৈ आं অসমীয়া रोङा थेवबाबो ओरैनो फरायना खिथिबाय आरो ना गतिमा थांसै नामा ना आरो सोनाब साइडनि सोनाब नांगौ सानजा सोनाब सा खोलाथिंनि खोला साइडनि बरा निला स्पेस दङ आरो ना गेलेग्रा बराया निथिंगाले हाबा जादों आरो निथिंगाले हाबा जुलि हाबाना जुलिनो मानसिया आरज गाबनायखौ खोनासंगासिनो बिथांमोना हाबाखौ खिथिबा मोजां खनसे नालाय होनबा इसोर नुजानो बायो जानानै बिदाया बामनो जागासिनो दे बाम हायो नङ हागोन नङ बामनो दे फट' थिखांदो सिखारनायखौ दै फट' थिखांदो नै लानै फट' थिखांदो भिडिअ खालामदो फट' थिखांदो मा सा लोंदों मा नोंलाय इच्छा गुदुं दैया नों इमान गुदुं सोराखै दै लोंनो हागोन दा माला सुगागोन नोंलाय गाबोनबो सुगान नङा गाबोनबो सुगान थौ दखानाव लगायना फैनोसै जोंना हिरिम्बा बाथौ थानसालि नायनाया जोब्बाय दसे रेस्ट लाबाय मोजां द' नोंबो फैमायनो होनबालाय एखेलगे नैबे भागिनाक जानि माबानि धलकुसिनि गुमैनि फिसाला नैला जाना फिसाजोआ मालायनो गाजा फुथुमा निला नैबे जाबाय भागिनाका नैलायनो नों मुवानिफ्राय फैदो मा गामि हा धलकुसिनिफ्राय फैदो ओइ खनसे फैदोंमोन ना खनसे हाबनो मोनाखैमोन बिथाङा नै इनखाय आरो खनसे लाना फैलायबाय नैला बिथाङा क्लास 5 मोनसिगोन स' गाइस दिनै भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालाम शेयार खालामनो मोनजाबाय आरो हिरिम्बा बाथौ थानसालिखौ नायनो फैबानो जाबाय
नङा होमबा टटा बाय बाय बेनिरा गेट थांनिसै बिराद सान्दुं गोसा माथो गरम बोथोराव आरो फैनानै न'आनो इउ ओइनो लामादो बिमादैनि लामाला मा मोसानाय होनना बुङो इखो खफ्रि हमनाय खफ्रि सिबनाय होनदो अ इम्फि गानाय नैबे इम्फि गानाय नङा इम्फि सिबनाय होननाय मोसानाय नंदोंमोनलै आं खफ्रिसिम फ्लांदो खुगाया थांना थाब-थाबनो इम्फि गानाय मोसानाय दा बाया नायगोन मालाय